खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बिटिसिनि बाथि मावफुं आफादनि समायखिरा लानाय हाबाफारिया गोबां अखा हानायनि गेजेरजोंब्लाबो मेहेर गोनाङै जोबलांबाय। दिनै हाग्रामा महिलारिया बिटिसिनि गाहाय खुंगिरि महरै समायखिरा लाबाय। रिहन दैमारिया बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि महरै समायखिरा लानायजों लोगोसे सा 8 मावफुं सोद्रोमाफोरा दिनै समायखिराखौ लाबाय। सा 8 समायखिरा लानाय इएमफोरनि गेजेराव दङ इएम देरहासार बसुमतारी, इएम रितन्जय नार्जारी, प्रेस मुसाहारी, सरन बर', पानिराम ब्रह्म, महम्मद आन्ताज आली, श्याम चान्दी आरो जेम्स मुसाहारी। नाथाय बिथांमोना बबे बिफाननि इएम बेखौ फोसावनानै होथ'नाय जायाखै। मख'नो गोनांदि बाथि बिटिसि काउन्सिल सोरखारनि समायखिरा लायैनि सिगां हाग्रामा महिलारी बिथाङा एबा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिबानखौ नाजावैनि सिगां बड'फानि मांखरसालियाव बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोनखौ हास्थायनानै इसोरनि खाथियाव आरज गाबनायजों लोगोसे बिबारजों मान बावो हाग्रामा महिलारिया। दिनैनि समायखिरा लानाय हाबाफारियावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य, मन्त्रि पीयूष हाजरिका, मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। दिनैनि समायखिरा लानाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै माखासे बिटिसिनि जौगानायनि बागै बिथाङा मा खामानि मावलांगोन बेनि बागै बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिनायखौ नुनो मोन्दों। जेराव बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। Sri Hagrama Mohilari do swear in the name of God, affirm that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will faithfully and conscientiously discharge my duties as the Chief Executive Member of Bodoland Territorial Council, and that I will do right to all manner of people in Namaskar, Kulumbai. ক'ব লগা বহুত আছে আৰু কি কম বৰষুণ দি আছে এইটো বৰষুণ নহয় দেই আশীৰ্বাদ শান্তি আশীৰ্বাদত শান্তি আৰু আমি ভাবিছিলো বহুত দিন হল হয়তো কতবা বহুত ময়লা চয়লা থাকিছে এইটো একদম একবারে চাপা খৰচা কম হল আমাৰ কম পাইছে ইমান খৰচা কৰিব লগাও আছিল ইয়াৰ ইমান চাপা চুপা এতিয়া শান্তি মাৰি শেষ চাপা হৈ গল হয় না শান্তি খৰচা কম হৈ গল আমাৰ এতিয়া আৰু ইমান খৰচা কৰিব লগা নাই চাফা কৰি দিছে সব যিমানখিনি যি ময়লা আছে ঠিক আছে তো এতিয়া আমি বিপিএফ দল হিচাপে আমি আপোনালোকৰ ওচৰত বিটিসি নিৰ্বাচনৰ সময়ত প্ৰচাৰ অভিযানত আপোনালোকক বহুত প্ৰতিশ্ৰুতি দিয়াইছে চৰকাৰ গঠন হোৱা পিছৰ পৰাই আমি কৈছো আপোনালোকক যেনেকৈ আমাক সহায় কৰিছে আমিও আপোনালোকক সহায় কৰিম বুলি কথা দিয়াইছো এই হিচাপত আমি আপোনালোকৰ যিখিনি যিমান যি সমস্যা আছে আমি সমাধান কৰি দিব কাৰণে চেষ্টা চলাই যাব আৰু আমি কাম কৰিম আমি কথা দিছো আপোনালোকৰ ওচৰত আৰু ইয়াৰ নিশ্চয় সহায় লাগিব আমাৰ অসম চৰকাৰ বা অসমৰ যিমান কেবিনেট মন্ত্ৰী আছে বা অসমৰ যিমান অফিচিয়েল সকল আছে আমাৰ বডোলেণ্ড টেৰিটৰিয়েল কাউন্সিলৰ যিমান যি সমস্যা আছে বা বিটিসি বাকি ৰাজ্যৰ যিমান যি সমস্যা আছে এইবিলাক সমাধানৰ ক্ষেত্ৰত অসম চৰকাৰৰ বহুত সহায়ৰ প্ৰয়োজন আছে আৰু এই সহায়টো মই পাব বুলি আশা কৰিছো নিশ্চয় আমাক সহায় কৰিব আমাৰ বিটিসি অঞ্চলত বহুত সমস্যা আছে আপোনালোকক যেনেকৈ কথা দিছে আমিও এনেকৈ কাম কৰি যাম মই আজি আপোনালোকৰ ওচৰত প্ৰতিশ্ৰুতি দিছে আপোনালোকেও আমাক সহায় কৰক আপোনালোকে যেনেকৈ বিচাৰিছে আমিও কাম কৰিব পাৰিম এইখিনি কথা কৈছো আৰু আমাৰ অপজিশনই হওক বা ৰুলিঙতে থাকক যিমান এমচিএলএ বা ইএম সকল আছে
আমাৰ BTC চৰকাৰ চলোৱা সময়ত নিশ্চয় আমি সকলোৰে সহায় সহযোগিতা পাব বুলি মই কামনা কৰিছোঁ আৰু বিশেষ কৰি অসমৰ আমাৰ চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়া ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই আমাক নিশ্চয় সহায় কৰিব বদলে বাকী ৰাইজৰ কাৰণে যিখিনি আমি আশা কৰি পেলাই কাম কৰিবলৈ হাতত লৈছে ইয়াৰ সমাধানৰ ক্ষেত্ৰত নিশ্চয় আমাক সহায় কৰিবলৈ মই কামনা কৰিছোঁ তো যেন হওক আজি যেটো আমাৰ অথ টেকিং চেৰিমনিয়েল প্ৰগ্ৰাম এইটো আমি খুব শান্তিপূৰ্ণভাৱে সাকসেস কৰিব পাৰিছে বুলি আমি ক'ব পাৰোঁ আৰু আপোনালোকে ধৰি লওক এইটো আমাৰে বৰষুণ নহয় ভগৱানে আমাক আশীৰ্বাদ দিছে শান্তি দিছে ভৱিষ্যত আমি যাহাতে এই BTC চলোৱা ক্ষেত্ৰত কোনো গণ্ডগোল নোহোৱাকৈ আমি যাতে শান্তিকৈ চলাই লৈ যাব পাৰে মই আৰু একবাৰ ভগৱানৰ ওচৰত ঈশ্বৰৰ ওচৰত আল্লাহৰ ওচৰত মই প্ৰাৰ্থনা জনাই মোৰ বক্তব্য ইয়াতে সামৰিছোঁ থ্যাংক ইউ नैथि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों रेशन कार्डनि खौरां नोंथांमोना दासिमबो बे दाननि रेशन एबा माइरंखौ मोनाखै नामा जुदि नोंथांमोना बे दाननि रेशनखौ मोनाखै अब्ला थाबैनो रेशनखौ बुथुमनानै ला मानोना थांनाय 1 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायदों रेशन बुथुमनाया जेराव नोंथांमोना बे सप्तानि गेजेरावनो गाव गावनि रेशनखौ बुथुमनानै लानांगोन मानोना फुड सार्भिस उइकआ अक्ट'बर दाननिफ्राय जागायबाय जुदि नोंथांमोना रेशन कार्डखौ बुथुमना लायाखैब्ला थाबैनो EKYC खौ आपडेट खालामनानै ला रेशन हरनायाव रेशन गलादारा जाख्ल'दों नामा रेशन बुथुमनायाव नोंथांमोना माबा मोनसे जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों नामा जुदि रेशन गलादारा रेशन हरनायाव जाख्ल'नाय खालामदों एबा माइरंखौ खम हरदों अब्ला नोंथांमोना थोंजोङै अजद हरनो हागोन सरकारा बेनि थाखाय हेल्पलाइन नम्बर फोसावदों 180034536111 आरो 1967 बे हेल्पलाइन नम्बराव नोंथांमोना अजद हरनो हागोन लोगोसे नोंथांमोना मेसेजनि गेजेरजोंब्लाबो अजद हरनो हागोन आरो नोंथांमोननि मोनसे अजदजोंनो रेशन गलादारा खैफोदाव गोग्लैनो हागौ बे सप्तानि गेजेरावनो नोंथांमोना रेशनखौ बुथुमनानै लाग्रो मानोना फुड सार्भिस उइकआ अक्ट'बर दाननिफ्राय जागायबाय थामथि खौराङाव दङ आथिखालनि डिजिटेल मुगायाव गोबां सुबुंफोरा बांसिन समखौ जिरायनानै सम हगारो खामानि मावनाय फरायनाय समाव आरो मबाइल इन्टारनेट टिभि नायनाय समाव बांसिनै जिरायना थानायखौ नुनो मोनो बेयो नुनायाव सरासनस्रा नुजायो एबा जानो हागौ नाथाय गोबाव सम जिरायनानै थाबाय थानाया देहानि थाखाय मोनसे खैफोद सोमजिहोनो हागौ जेराव गोबाव सम जिरायनाया जोंनि देहा मोदोमनि थाखाय गिख्रंथाव खैफोद जानो गोनां जानो हागौ एबा खैफोद लाबोनो हागौ गोबाव सम जिरायनानै सम हगारनायनि जाहोनाव मा जेंना नुजानो हागौ बेनि बागै नोंथांमोना दिनै फोरमायनो लादों गोबाव सम जिरायनायनि जाहोनाव मेटाबलिज्मआ खमायलांनो हागौ मेटाबलिज्मआ खमायोब्ला नोंथांनि देहानि केल'रिखौ खमायनायाव जेंना नुजाथिनो हागौ बेनि जाहोनाव हरखाब मोदोम बारायनो हागौ गोदोना आरो बिखुं सानायनि जाहोन जानो हागौ जेराव गोबाव सम जिरायोब्ला मानोना बियो मोदोम आरो लिगामेन्टफोराव बांद्राय नारसिनहोयो गोबाव सम जिरायनाया देहाखौ दुर्बल आरो मावनो लानाय खामानिफोरखौ बाहोनो हागौ उदैनि नारसिननायखौ बांहोनो हागौ आरो गोबां उदैनि जेंनाफोराबो साग्लोबनो हागौ देहा फाहामगिरिफोरनि बायदिब्ला जाय सुबुंफोरा सानसेयाव खमैबो 6 एबा 8 घन्टा बेनिफ्राय बांसिन जिरायनानै सम हगारो अब्ला बैसोरनियाव बिखानि जेंनाफोर सोमजिनो हागौ गुबुन फारसेथिं डायबिटिस आरो मोदोम बारायनायनि जेंना लोगोसे देहायाव गोबां सानाय थासारिबो सोमजिनो हागौ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मोनसे आलादायै खौरां आथिखालाव जोंनि बर' लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो गोबां समफोरावनो नंखाय सोरनिबा सावगारि एबा भिडिअखौ ससियेल मिडियायाव स्प्रेड खालामनाय भाइरेल खालामनाय समाजनि नायथावै भिडिअफोरखौ हगारनाय बेफोरबादि खामानिफ्रा गोबां खेब जाबोगासिनो थानायखौ जों नुनो मोन्दों माब्लाबा राजखान्थिगिरिफोरनि मुं आरो सावगारिखौ लानानै नंखायै आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स थामहिनबा AI नि जोहै एडिट खालामनानै हगारो माब्लाबा बर'नि माखासे आर्टिस्टफोरखौबो नंखाय सावगारि बानसावनाय समाजारि बिजोङाव भाइरेल खालामनाय जाथायफोरा जाबोबाय थादों बेबादिनो फिन BTCनि चिफ हाग्रामा महिलारी आरो बारग' चिफ प्रमद बर'नि गेजेराव नारा-नाथा जुजिलायनाय एबा बुलायनाय मोनसे नंखायै AI नि मददजों खालामनाय भिडिअआ समाजारि बिजोङाव गोसारदों जेराव दुथां सुबुंफोरा AI नि मददजों ससियेल मिडिया एबा फेसबुकनि गेजेरजों स्प्रेड खालामनानै होनायखौ नुनो मोन्दों
थारैनो खायसे ससियेल मिडिया सालायगिरिफ्रा मा दिन्थिनो सानदों? माब्लाबा सोरखौबा समाजनि गनायजाथावै सावगारिजों बानसावनाय, माब्लाबा सोरनिबा समाजनि गाज्रि सावगारि गोसारनायजों सोरनिबा महरखौ लानानै नंगौ होननानै फोसावनाय, बेफोरबादि हाबा मावनायनिफ्राय माब्ला गोजान जानानै थागोन? बैसोर बायदि लाइमोनफ्रा माब्ला गोजान जानानै थांगोन? बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।